गिबियावनो आङो थुनलाइ सिबियारि मानगोनां रायजो राजा आरो लोगोसेनो बर' बिजों खौरांगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। सिमनिगुरि बर' थुनलाइ आफादा साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिल्थि अनसाय आफादनि गाहाय मावख'लियाव मेहेरगोनां साननैनि हाबाफारियाव जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों। बे सेथि साननि जिथु हाबाफारि, बे हाबाफारिया जाहैबाय थुनलाइयारि बादायलायनाय। बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव जोङो फारियै खन्थाइ आवरायनाय, गोसोखांथि आनजाद आरो लोगोसे एसे राइटिं, ड्रयिं बेबायदि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोंनि सिमनिगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासै गाहाय फरायसालिनिफ्राय लानानै एबा लवार प्राइमारि स्कुलनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिमानिफ्राय बेवहाय गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा बाहागो लाफैदों। लोगोसे बे थुनलाइयारि बादायलायनायफोराव गोबां स्कुल कलेजफोरनिफ्राय फोरोंगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। ओरैनो गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि बे BKWCनि जिथु चिफ मिनिस्टार बसुमतारी सारखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलनि गोबां गोरों गोरा मेलेमजिबि सुबुंफोरखौ जोङो गाबोननि जिथु गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो हांख्राय जादों। दा बुंनो थाङोब्ला दिनै 15 नभेम्बर, बे 15 नभेम्बराव जों मोनसे सावराय मेलबो लानाय जादों। आरो बे सावराय मेलाव जोङो बे सिमनिगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय जेसेबांखिनि फरायसालि कलेजफोर दङ, बे फरायसालि कलेजफोरनि जाखि प्राइभेटआनो जाया मानो, जाखि गभर्नमेन्ट स्कुलानो जाया मानो, गासैबो कलेज फरायसालिफोरनि जिथु फोरोंगिरि, बे फोरोंगिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे सावराय मेल लानाय जादों। आरो बे सावराय मेलखौ जोङो दिनै 15 नभेम्बरनि मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जोङो जागायसिनगोन। आरो बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै फुंखा सुबुं हिसाबै जोङो गगामुगनि नीलाचरण स्वर्गियारिखौ लिंहरनाय जादों। जों सिमनिगुरि बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो बेखौनो खावलायगोन, जिथु बर' थुनलाइ, बे बर' थुनलाइया बा थुनलाइ आफादा जों बर' रायजो राजानि समाजनि गारजियान एबा बिमा बिफा हिसाबै खामानि मावबोगासिनो दङ। दा बेफोरबायदियै बर' थुनलाइनि जिथु जा मेल मिथिं, बे मेल मिथिंफोराव बयखौबो फोजानायखौ लुगैयो। आरो बेबायदिनो जोंनि जा साननैनि हाबाफारि लानाय खुंनो लानाय गाबोननि 15 नभेम्बरनि जा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जाहाथे जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरजों लोगोसे रोंगौसाफोरा जाहाथे बे मेलाव बयबो बाहागो लायो, बेखौ आङो अरायबो हास्थायगोन बा बयखौबो आङो खावलायगोन। आरो बे जिथु सावराय मेल बा जिथु गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गोबां रोंगौसाफोरनि बा गाहाय आलासिफोरनि जिथु बोसोन, बे बोसोनफोरखौ बाहागो लाफैनाय मानगोनां रायजो राजाफ्रा बेवहाय गोबां खोथा बुजिनो हागोन, मिन्थिनो हागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। आरो बयखौबो बाहागो लानायखौ आङो हास्थायगोन।